हेलौ नोंथांमोन, नायदो दानिया केमिकेल साबोना माबोरै, जोंनि अर्गानिक साबोना माबोरै, बबे मोनसेया मोजां नोंथांमोना कमेन्ट बक्सआव बुंहरबानो जाबाय। नायनानै लादो बेखौ दुगैबा माबोरै नोंनि मोदोमा माबोरै मोजां जागोन, बेजों दुगैबा नोंनि मोदोमा माबायदि जायो नोंथांमोना मिथिगोन। नुनायावनो नोंथांमोना बुजिगोन। खेबसे अर्गानिक साबोनखौ लानानै नायोब्लानो प्रुफ मोनगोन। नोंथांमोना नांगौबा आंनि बे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो मोनगोन बाक्सा एरियायाव। बेखिनियानोसै, मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। लोगोसे गोदाननिफ्राय दङबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेखिनियानोसै।